Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो खेबसे फिन बरायहरफिनबावबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव मोजां दं। स' गाइस, दिनै आङो मोनसे गुसुंबाबो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों, जे ब्लग भिडिअ प्लास बिदिनो एसे सावरायनो नागिरदों बे बाथा सारनि सोमोन्दै। दिनैसिम मानो जेबो बिनि सायाव खेंफोरथि फैयाखै, गनायनि सायाव बा बेखौ रेहायनि सायाव। सासे दावहारुआबो बेबायदि जानाङोबा उननि थाखाय बे फिलिंसआ माबादि एफेक्ट होगोन इयुन जोलैनि सायाव, बिनि सोमोन्दै एसे सावरायगोन नोंथांमोनजों। लोगोसे आं दुब्लियाव फैदों गाइस, माइ हानायखाय एसे एनै गायसन गुयसन, लोगोसे बेवहाय दै दं दै गैया बेफोरखौ बलायला बलायलि होथे होथानै माइआ ओरै लाम ओरै बे ओरैहाय जोंनि गोलैयो, ओरै सिद्दा दा हौरै मोनसे दं। ओमफ्राय बिदिनो दै थै मोजाङै संख्रि बानलु नांबासो जेरै ओंख्रि गोथाव जायो, बिदिनो दै थै फुरा हा रुंनाय मा रुंनाय थाजोबनानै खेल लाबासो एसे माइआबो मोजां जायो नालाय। खस्थ' फैसा गारनानै गायनायनि खोथा, सान्दुं दुंजानाय आमाय मोनफ्लायनाय सान्दुं दुंजानानै खाथिनाय आरो फैसा गारनायनि खोथा। जाय हक बेखौ एसे नायदों आरो बलायला बलायलि गायसन गुयसन। बोथोरनि आबादखौ बोथोराव दिहुननानै लानांगौ। मानोथो गुबुन जाथिफोरनो बांगालफ्रासो दा बर'फोरखौ गायलाबायो, लाब गैया बिसोरनो होनानै। निजिनि हानि बुस्थुखौ निजे मावनानै दिहुननानै लानांगौ आरो खस्थ'फ्रालाय बिदिनोसै दसेल', जोंनाबो बारा 15 दिनसोल' खस्थ'। दा बेफोर जेखि जाया थांबाय। दा बाथ्राया जाहैबाय जे एम बाथा सार, बिथांखौथ' बयबो मिथियो, जाथिनि थाखाय बिराद गिदिर सेक्रिफाइस खालामनानै फैनाय बियो सासे सुबुं। बेबो मोनसे आखाइयाव दैग्रा आगजु लानानै जांख्रिखांनाय, बेयाव गोबां लाइफनि गोबां एकदमबारे सिरियास मोनसे जांख्रिथायाव हाबनानै बिथाङा आखाइयाव आगजु लानानै सोमावसारबोदों। बिराद सेक्रिफाइस आरो बे गिदिर बुंस' हाया, बेथ' नोंथांमोनहा मोजाङै मिथिखागौ। दा बेनि खेथ्र'आव जोंनि दावहारुफोरखौ, जोहोलावफोरखौ बेबादि बासिख्ल' माबा मोनसे कास्ट'डियाव लानानै थांनाया जोंनि इयुन जोलैनि थाखाय खुब मोनसे साननो गोनां बाथ्रा। आरो मोजाङै नोजोर होयोबा नुनो मोनो जे आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ बबे एंगेलजों लांनो नागिरदों। बर'फ्राथ' मिथिखायो थै गरम, एसे गरमखा होननानै। दा बबे एंगेलजों लांनो नागिरदों? दानि जुगाव सोलोंथाइ नांगौ, सोलोंथाइनि गेजेरजों गियान बुद्धिनि गेजेरजोंसो देरहानो हायो होननानै बुंदों। खिन्थु बै समनि थासारिया नैबे लामाखौनो दिन्थियोमोन, जे जाय लामाखौ बाथा सारमोना लाबोनानै जाथिखौ जौगाहोनो नाजादोंमोन बा गादबजानाय नाख्रेबजानायनिफ्राय बोखांनो नाजादोंमोन, बै समाव नै बिसोर मावबोनाय थासारियानो थिग मिलायखानाय। दा बेखायनो बै समनि थांबाय, नैबे समावबो जोंखौ नैबे साइन्टिफिक पिरियडआव जोंखौ माखासे कल्ड वार, स्पर्ट्सआव, सोलोंथायाव, गुबुन आयदाफ्राव डेभेलप जानो थाखाय जों जुजिनांगौनि समाव जोंखौ दिनै बबेबा मोनसे साइडजों लांनानै बै लामाखौ लाहोफिननो आसाम गभर्नमेन्टआ षड़यन्त्र खालामगासिनो दं। दा बेखौ जों बुजिलायनांगोन। खिन्थु जों धैर्य खालामनानै थालायनांगोन। डेम'क्रेटिक वेयानो साबसिन, जाथिनियानो होन, जौगानाय लाबोनायानो होन, साबसिन लामा। दा बेखौ जों मिथिबोबाय। खिन्थु जोंखौ दिनै इयुन जोलैया साननांगौ बाथ्राया बेबो मोनसे, जे जाय नेसनेलिज्मखौ जों बोननानै दोनबोबाय थादों आरो बेजोंनो जों आवगायबोबाय थादों, बै नेसनेलिज्मखौ बिसोरो बेरफ्रुसार होनानै खोन्दो खालामनायनि टारगेटखौ लानाय बादि जों नुहुरदों।
दा बिनि उनाव इयुन जोलैयानि सायाव बे जाबादि इफेक्ट होगोन बे नेसनेलिजमखौ दंस' खालामनो हाबानो जायो नालाय मोनसे हारिनि स्टेन्ड खालामग्राया इयुन जोलैनि सुबुंफ्रानो नालाय दा बेखायनो जों खुनु घाबरायनांगौ गैया साननो हानाय बुंनो हानाय ससियेल मिडियायाव इउटुबफ्राव बायदिसिना बयबो टाच थायो एसे एनैखौ नायलायनानै साननानै थालायबानो जाबाय आरो दा बेजों लोगोसे नैबे मोनसे खोथायाबो जे क'आलिसन गभर्नमेन्ट मेरिट्स एन्ड डिमेरिट्स अफ क'आलिसन गभर्नमेन्ट होनोबा क'आलिसन गभर्नमेन्टखौ जों मानो जायो जों सिंगोल हेन्डेड बेवहाय गभर्नमेन्ट फर्म खालामनो हाला वी आर नट एबल टु फर्म ए गभर्नमेन्ट विथ ए सिंगोल हेन्डेड पार्टि जोङो मोनसे हारसिङै पार्टिजों जों गभर्नमेन्ट दानो हाला नालाय जुथाइ जानानै क'आलिसन गभर्नमेन्ट खालामबाय बे क'आलिसन गभर्नमेन्टआव माखासे डिमेरिट्स थायो लेट इट ग बेफोरखौ सावरायला खिन्थु माखासे जे डिमेरिट्सनि अनगायैबो मेरिट थायो बे मेरिटआव जे बै जायखिनाखि थार्ड पार्टि बा सेकेन्ड पार्टि एसे खम मोननानै देरहानाय ओमफ्राय नैबे बांसिन सिट देरहानानै फैनाया माखासे खोथाखौ रासिन दैखांनो हायो दा बे खेथ्रआव जाय थार्ड पार्टि बा नैबे सेकेन्ड पजिशनाव सिट मोननाय गासिबो बिसिनि खोथाखौ दा आं डाइरेक्ट बुंसै बिजेपि ओमफ्राय बै नब' सरनिया बेथ' ओरैनो एसेल' नालाय ओमफ्राय नैबे इउपिपिएल बिसोर मोनथामजों क'आलिसन दादों नालाय बिटिसि गभर्नमेन्टआ बा बिटिआर सरकारा दा बेवहाय जोंनि मेरिट्सआ दङ गोबां मेरिट्स दं बे मेरिट्सखौ जोङो इउजेस खालामनांगौ इउजेस जेरै बाथा सारमोनखौ लांबाय बिनि सायाव बुंनायनि बेखौ माबा मोनसे खालामना लाबोफिननायनि माबा मोनसे जोंनि खैफोद आफोद जानायफोरखौ होबथालायनो हानायनि क'आलिसन गभर्नमेन्टआव माखासे पार्टिफ्रा मेरिट्स थाखायो बेखौसो जों बाहायनांगौ सिरि सिरि जेखौबो सहायजोबनानै जेबो बुंनो हाया बुङाबा बे क'आलिसन नङा बै डिक्टेटरशिप गभर्नमेन्टनि आन्दारावसो बियो बिदि होननानै जों बुजिना लागोन ओंखायनो सारमोन रिकुवेस्ट खालामबाय जाय गभर्नमेन्टआव जुदि लिगेल भाबै जेबो होननायनि मोन्थायानो गैयाबा दा बेखौ खुनु बेयाव थानानै लाब गैया फार्स्ट पार्टिया पावार थायो खारन बे एंगारबोयोबा बैसोरबो बाव फर्म फैला फर्म खालामनो हाला गभर्नमेन्टखौ गावसोर माजों खालामो खिन्थु जोंहा नैबे ओरै फैयोबा इउपिपिएलआ आरो मोननै दङ इउपिपिएल एन्ड बिजेपिजों ज' जायोबा खय बोसोर जुजिबाय थाथों बे आसाम सरकारा जोंनि बिटिसिआव कब्जा खालामनो हागोन नामा दम दं नामा मोननैजों लोगो जानांगौ खिन्थु आइडिअलजिया मिलायलाया गोरोबनायबो नुफेरा लिडारजों लिडारबो नुजाबलाया मा होनबावनो आइडिअलजि गैयाबानो दिनै लेक अफ आइडिअलजि बेवहाय मालाबाबो गोरोबलायनाय फैखाया आइडिअलजिनि आंखालाव ओंखायनो आइडिअलजिफ्रा सानस्रिफ्रा सान्थौफ्रा मिलायलायबासो जायो आं बारा गोबाव बिबुंथि होला गाबोन जोंहा दुरान काप दङ साइ कमप्लेक्सआव थिथागुरि थांनांगौ जाहैबाय नायनो ज' ज' भिडिअ होनो मोननाय मोनैया आलादा खोथा एखमबाथ' मिलायाबो जाहैबाय नायलायनानै ज' बिदिनो इन्जय लानांगौ माखासे साननायफोरखौ दोनथ'लायनानै दे मोजां जादों बिदिनो लाबोनांगौ ओमफ्राय बिनि गेजेरजों माखासे जोंनि ओनसोलनि माखासे गोरों फुटबल गोरों सुबुंफोरखौ थख' सुबुं जाफुंसार सुबुं जानो हानायनि लामाखौबो दिन्थिलांनांगौ सारमोना दा भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला माइया दै एसे दङ बिदिनो दै थाबाय थाबा जागोन आरो मोनगोन माइखौ स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल